हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बे आंनि ब्रेन्डेन ब्लग चेनेलाव खनसेबाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर आङो दायो दंफैयो मोनसे मिशनारि गिर्जायावहाय डन बस्क' होनना बुङो बेंटल डन बस्क' स्कुल बेयाव दायो आं हाबायाव फैदों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि सिगांनो थाम्बनेलखौ नायनानैनो बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर आङो हाबायाव फैदों लोगोफोर 24 जरा दिनै हाबा होगोन लोगोफोर एकबारैनो ना माने खेबसेनो 24 जराखौबो हाबा होगोन आरो दिनैहाय माने खनले हाबा होबाय थानो टाइम मोना नालाय बेनिखायनो खेबसेनो ज' हाबा होयो आरो माने मास मोनथामजों खनसे हाबा होयो आरो ओमफ्राय बिदिनो गोबां जायो आरो दायो दिनैहाय हाबा होगोना माने 24 जरा दं आरोखि 24 जन माने 48 जन दं आरोखि गासैजों 24 जरा जायो आरो ना थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांदो बेलाय नै लोगोफोर ओरैहाय रेडि जागासिनो दङ नैबो सासे दं नै जरासे ओमफ्राय नै ओरैबो लोगोफोर ग्रोन बांखा नै नै लोगोफोर ओरै रेडि जागासिनो दं नै हौवा गोदान हिनजाव गोदानफोरा दे ओरै नाहरलासाय बबे लागोनि जारलाखो नायलादो नै ओरैहाय बिथांमोना भिडिअ बानायगासिनो दङ नै फट'बो लादों सोरबा साजायनायानो जोबमाखै नै ओरैहाय साजायगासिनो साजायग्राबो जोंनि आनैसो हनै है गगा मोनलाबो अजाया दे नोंसोरलाय मोनिथो औ उखिगुरिनि नै जोंनि बाव सासे दङ आनै होमबा आनैनिलाय माथो खोनाबाय दा लोगोफोर आंना बिहामजो सासे दंनो नै बेहाय आंनि बिहामजो सासे दंलायबावनो दासो मोनथिफैबाय आङो फैनानैसो नायदो आंनि बिहामजोखौ लोगोफोर दे ओरै नावसै बिहामजोफोर नै बिदिनो लोगोफोर नै बिहामजोआ ओरै नावसै नै बिनो नै देलाय होगासिनो दं नै दे देलाय होबाय था दे दे मोजां देलाय होबाय नै दासो हिनजाव गोदान नुनायसै ओरैबो देलाय होगासिनो दं नै देलाय होनानै जोबमाखै दाबो औ 24 जुलिनि खोथा दं 24 जरा सोरबा रेडि जाहांबाय नै ओमफ्राय दायो रेडि जालाबाय जोब्बायानो जाहैबाय देलाय होनाया दे ओरै फैलाथ' नै लाइन जाफैद' माने हौवा गोदान हिनजाव गोदानफोरखौ माने लाइन जाहोनानैसो लांगोन आरोना ओमफ्रायसो गिर्जायाव सोहैगोन ओमफ्रायसो हाबा होनायाव थिसनगोन आरोना दा ओरै लाइन जागासिनो दं नै बेलाय लाइन जाजेनबाय दे जाबाय दे ओइ आसोल दावखो जोंनि आसोला नै
दा सिख्लाफोर नंलिलै इसोरो हिनजाव गोदानफ्राबो रावबो खुसियानो जाया नै मोखां थों गोजासो गासिनोबो खुसिसो जानांगौ नै ओरैहाय आदिबासिफोर दङ ओमफ्राय दायो गिर्जायाव सोहैसिगोन फैगासिनो दं नै खिबुनजों लाइन लाइननो आं गेजेराव थानानै केमेरा खालामबाय नोंसोर थाबायगासिनो थाबाय दे नोंसोरखौ नुसिनबाय दे आरो खौराङानो बेदर जाबाय खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय प्रभुआनो लोगोसे दं नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन
नाल आं प्रिसिला नोंखौ आं गावनि बिसाय होननानै नाजावो आरो आं बोरायनि समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो गेजेरनि सिगां समायनाबाय इसोरा नोंसिनि बे समायनायखौ फोथारदों आरो नोंसिनि सायाव बोर इसोरा जायखौ जुदि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखा समाजनि आं राजु नोंखौ गावनि हिन्जाव होनना नाजावो आरो आं बोरायनो समाय लायोदि थैस' थांस'फोरखौ सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन राजु आं राजुरि नोंखौ गावनि फिसाय होनना नाजावो आरो आं बोरायनो समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो गेजेरनि सिगां समायनाबाय इसोरा नोंसिनि बे समायनायखौ फोथारदों नोंसोरो गिदिरनि सिगांनि समायना फोथारदों आरो नोंसिनि सायाव बोरदों इसोरा जायखौ जुदि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखा नोंखौ आं गावनि हिन्जाव होनना नाजावो आरो आं बोरायनि समाय लायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं फोथायसुला लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन Cornelius आं प्रिपिका नोंखौ गावनि फिसाय होनना नाजावो आरो आं बोरायनि समाय लायोदि इसोर थांस' दुखुआव सुखुआव नोंनि फोथायसुलि लोगो जाना थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन कृष्णा बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आसामखौ गानदों सानसु बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदियै बे आसामखौ गानदों बिफा आरो फिसा गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आसामखौ गानदों प्रकाश बिफा फिसा गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननाय बायदि बे हांखो बायदि बे आसामखौ गानदों सानस्रि बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आसामखौ गानदों बिफा आरो फिसा आरो गोथार जिउनि मुङै आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आसामखौ गानदों नोंसोरनि बे गोथार समाय लानाया बेयावनो फोजोबनाय जाबाय इसोरा समाय होनाय बायदि आरो नोंनि जिउआ अरायसम गोलावैनो इसोरजों बोरायनाय बायदि नोंसोर अरायसम गावजों गाव नांथाबनानै दुखुआव सुखुआवहाय आलो गोजोनै इसोरनि रायजोखौहाय फेहेरनाय बायदि आरो नोंसोर गथ' गथाय सायनानै नोंसोरनि फिरिया अरायसम आवगायनायनि जय जिसु Thank you.